सुबुंखौ अननाय आरो मदद होनायानो बयनिख्रुइबो देरसिन धोरोम। खैफोद एबा दुखुआव गोग्लैसोनानै थानाय सुबुंखौ जों जेब्लाबो मदद होनांगौ। नोंथांनि अननाय हेफाजाबजोंनो सोरनिबा जिउनि रैखाथि जायोब्ला थारैनो नोंथाङा गोजोननाय मोनगोन आरो इसोरनि बोर मोनगोन। गोबाव समनिफ्रायनो मोनथिनो मोनै बेरामजों भुगिनांनानै दं सासे बर' आइजो रुनिमा नार्जारिया। नोंगौ, मानसि देहा सोलेरा रावहाबो एखे रोखोमैनो थाबाय थाया। सोरहाबा दुखु दाहा, सोरहाबा गाबनाय मिनिनाय, सोरहाबा बेराम आजारजों भुगिनो गोनां जायो। बेबादिनो चिरां जिल्ला बेंतल देउलगुरि गामिनि थागिबि जोंलारि नार्जारिनि आंगो अनजालि बिसि रुनिमा नार्जारिया एसिलि बेरामजों मोगा मोगि भुगिनानै दं। बेनिखायनो दानि सोलिफु बिटिआर सरकार एबा रायजो राजाफोरनाव गावनि आंगो अनजालि बिसि रुनिमा नार्जारिखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जा हायो अनसुंथाइ मोननो थाखाय बेरामाव गोग्लैसोना थानाय रुनिमा नार्जारि आरो फिसाय जोंलारि नार्जारि बिथांमोना दुखुनि गेजेरजों खावलायहरदों। रायजो राजाफोरा जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नम्बर 4011193884 0 IFSC code SBIN 0007171 account holder name Runima Narzary नैबे एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन आरो 8133062907 बे जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। आङो एसेलि गोबाव सम जाबाय, आखाइ जरा जरा सायोमोन, आथिं जरा जरा सायोमोन, थाबायनो हायामोन। ओमफ्राय बे आथिं आखाइ सानायनि बिजिखौ जाखांनायनि उनाव आं जेबो मुलि जायैयावहाय बेयाव माबा बेदर टिउमार बायदि ओंखारदों। ओमफ्राय बेखौहाय आगस्टिन हस्पिटालाव अपारेसन खालामबाय। बेनि उनावहाय आं थै खिदों। थै खिनानै 8 दिन जादों। आं मिथियाखैमोन थै खिदों होननानै। सिथर जानानैहाय हां मोनि जानायाव क्रप्स मेम'रियेल हस्पिटालाव लांनायाव बेयाव मिथिबाय नार्सफोरनि गेजेरजों। दा माबायदि मोनदों? दा हां लानो खस्थ' जायो। हां मोना मोना मोनो। सायो। उन्दुनो हाया। मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? रायजो राजाफ्रा अन्नानै जेन आंनि बेमारखौहाय नुनानै अनसुंथाइ हरो आं खावलायो। जोंनि दा गोदानै जानानै थानाय सरखारखौबो आं खावलायो जेन आंखौ अनखांनानै एसे अनसुंथाइ हरो। आंनि मुङा जोंलारि नार्जारि। आङो देउलगुरि गामिनिफ्राय बुंदों। आंनि न'खराव गोबां बेफोरबायदिनो जेंना जेंसिजों जुजिबोनांगासिनो दङ। बेबायदिनो गोबां समनिफ्रायनो आंनि हिनजावा बेफोरबायदि एसेलि बेमार, जाय बेमारा फरेन कान्ट्रियावसो खोनानो मोनोमोन, दा आंनि न'खराव जाफैबाय। गोबां दाहायबाय थाखा फैसा गारसेयावबो दा न'नि सम्पथि जेबो गैला। बेखायनो आं खावलायो रायजो राजा, आइ आफानाव आरो बिदा फंबायनाव आरो लोगोसे दानि सोलिबाय थानाय जि सरखार सार प्रमद आरो लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्ट सार रनजित बसुमतारिनावबो खावलायदों, जेन' आंनि हिनजावखौ दाहायनायाव साराबो आंखौ हेफाजाब होयो, जेन अनसुंथाइ होयो, लोगोसे जेन' आंनि न'खरा जेन बेमारनिफ्राय रैखा मोनो, बेखौनो आं खावलायो। अन्नानै आंनि न'खरखौ अनखांदो। दा। नोंथांनि जिथुनाखि हिनजाव बिसि बेखौ बबे बबे हस्पिटालफ्राव लांनाय? लांनायाथ' गोबां हस्पिटालाव लांबाय, बिदिनो आरायग' हस्पिटालाव लांबाय, आगरवालायाव लांबाय, आगस्टिनाव लांबाय आरो क'क्राझार कच मेम'रियेल हस्पिटालाव लांबाय आरो गोबां जायगाफ्राव लांबाय, बेंगलावबो लांबाय, गोबां फार्मासिफ्राव लांबाय, नाथाय दासिमबो मोजां जानो हायाखै। बेफोरनो न'आव दा एसेबो थाखा फैसा मोननायनि जेबो राहा गैलिया, बेखायनो खावलायदों आरो जोंनि रायजो राजाफोरनाव आरो जोंनि दा सोलिबाय थानाय सार प्रमद बर'नि सरखार आरो बेजों मावफाग्रा सार रनजित आरो सार जयन्तनावहाय जेन' आंनि न'खराव जानाय बे बिफदनि गेजेराव सहाय होयो, आं बेखौनो खावलायनाय जेन' सहाय होयो, बेनो आंनि गुरै खावलायनाय। माबायदि जाजेनामोन? जाजेननाया सिगांनिफ्राय जाजेननायावहाय सिगांथ' बिदिनो आथिं सानाय जाग्रोयोमोन, जरा जरा सानाय जादोंमोन, बिदिनो आसियाव बुयो आरो आखाइ जरा आथिं जरा बिदिनो साग्रोनाय जादोंमोन। बेनिफ्राय जायै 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 मालाबा हामो मालाबा साखांफिनो, बिदि जाबाय थायै थायै दाख्लै 2024नि जुलाइनि 5 थारिखआव टिउमार बायदि जाखांदों गोरानो बे अहेबाव। माने बेखौ क'क्राझाराव नायदोंमोन, 10 दिननि थाखाय मुलि जानो हरदोंमोन, नाथाय मुलि जासेयावबो सायैखाय 6 थारिख मोनायावहाय आरायग' हस्पिटालाव लाना थांदों। दानिया आरायग'आवहाय नायखांनानै दानिया बावबो जेबो बुङैखाय जों लानानै फैदों न'आवहाय अखानायै, आरो 7 थारिखआव जों आगस्टिन हस्पिटालाव लानानै थांफिनदों। दानिया आगस्टिन हस्पिटालाव थांबाय, एडमिट जाबाय। दानिया बेनिफ्राय 8 9 थारिखआव बेखौ अपारेसन खालामबाय। दानिया अपारेसन खालामखांनायनि उनावहाय सप्तासे जाबाय, जाखांनायनि उनाव दानिया फिसा फिसा सिथर बेरजेनबाय, मोखाङाव बेरबाय, आखाइयाव, मोदोम गंसे बेरबाय, दानिया खुगायावबो बेरबाय, मोदोम सिङावबो। दानिया हांथ' लानो उसुबिदा जाबाय, थानो हालिया, उसाव बादाव जाबाय। दानिया हस्पिटालाव लाखियाखिसै, दानिया जों न'आव लाबोबाय, मा खालामगोन मा मागोन। दानिया बेनि उनाव न'आव लाबोनानै गामिनि हस्पिटालाव क'क्राझारावहाय लांबाय, लांनानै बाव राननायनि होबाय, अक्सिजेन होना दोनबाय, इमारजेन्सि रुमावहाय दोनबाय। बिदिनो सप्तासेनि उनावहाय सिथराबो रानबाय। दानिया आरो गोदान प्रब्लेम जाबाय, बिदिनो बिखायावहाय दै जमायहैबाय आरो लान्सआवहाय जि मानसिनि हां लाग्रा अंग बावहाय दै जमायहैबाय। दानिया क'क्राझारावथ' बेखौ हायाखिसै, हालिया होनबाय। दानिया बेनि उनाव आरो लवार आसामाव लांबाय। लवार आसामाव लांखांनायनि उनाव दानिया डक्टर नायबाय, चेकआप खालामबाय, इमारजेन्सि सोबाय, सोबाय। दानिया डक्टर गोबां नायसेयावबो डक्टराबो जालिया होननायखाय, बेमार नायनानैबो मोनैखाय आगरवालायाव लांबाय। आगरवालायाव लांनायनि उनावहाय दानिया बिकास सारा नायनानै बेमारखौ हमनो हाबाय, बेमारा मा जामारदों आसलथे। दानिया नायखांनायनि उनाव दानिया बेयावहाय एसेलि मोनबाय। बे बेमारखौ खोनानाय लोगो लोगो आंनि आथिङा मावखांबाय, माब्रै जानो हागौ बियो, माब्रै खोनाफेरै बेमार, मारै बेफोरबायदि बेरामा जानो मोनखो। आंनि गोसोआ गाबखांदों, बिदिनो मा जाबावगोन आंनि न'खरा, बेराफारसे थाखा फैसा गैया, फाहामनायनि सुबिदा जोंहा बिनि केपासिटि गैया बेरामखौ फाहामनो थाखाय। बेनो सिन्था जायै जायै जाबाय। दा दाहायसे दाहायसेयावबो दा हनै दा मोजाङा जानो हायाखै। दा रां खरसा जानोथ' 5.5 साढ़े 5सो बिदि थांबाय, 5.5 लाखसो थांबाय। दा जोंनि न'खराबो गैया, दा नांबावगौआ बिदिनो जोंथ' बुंनो हाया, बिदिनो 6-7 लाखसोनि गोनांथि जाबावनानै दंबावो आरो। दा जोंनाव बिदिनोबो केपासिटि गैलिया, न'आव जि दं बेफोरबो मालायनि आखायाव दंजोबसै। लानाय सिगां जि बेरामाव दाहायनायाव थांजोब्बाय, दा जेबो गैला जोंना। बेखायनो आं खावलायदों। जोंनि सोलिबाय थानाय सरखार आरो रायजो राजा आइ आफानाव जेन' अन्नानै थाइसे थाइनै होनायजों जेन आंनि हिनजावा जेन फाहामनायखौ मोनो, सोखाजानायखौ मोनो, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि जि सोलिबाय थानाय सरखार UPPL नि सार प्रमद बर' आरो लोगोसे खाथियाव थानाय सरखार सार फेरेंगा आरो लोगोसे सार जयन्थनावहाय आं खावलायो जेन' आंनि हिनजावखौ फाहामनायाव जेन सहाय होयो, मदद होयो, आं बेखौनो खावलायो।